बनरगाव ब्लक बीपीएफनि गाहाय नेहाथारि जसोदा मण्डलजों लोगोसे गासै बीपीएफनि सा 500निबो बारा सुबुंफोरा बीजेपी दलाव जगदान। क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनो बनरगाव बियाबनि एमएलए राजीव ब्रह्मआ थाद'नाय गैयाजासे खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो। आरो फैगौ 7 मे खालाराव जानो गोनां क'क्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थियाव एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल बीजेपी आरो एजिपि एबा एनडिनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा जिरायनाय गैयै खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो, जायनि जाहोनाव गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा बिथांमोननि गोबां हाबा मावनाय आरो जौगानायखौ नुनानै लोब लोब बीजेपी आरो इउपिपिएल दलाव जगदान जागासिनो। थिग बेबायदिनो दिनै मन्त्री अशोक सिंघाल, एमएलए राजीव ब्रह्म आरो बीजेपीनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों बनरगाव बियाबनि सिङाव गोग्लैनाय क'क्राझार सहरनि सान्तिनगर वार्ड नं 1, 2 आरो 3 नि बेंगलि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा अमला भवनाव लानाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों सा 780निबो बांसिन सोद्रोमाफोरा बीजेपी दलाव जयेन जायो। आरो हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्री अशोक सिंघालआ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायो। जोबोद मोजां जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार सारनि खोथाफोरखौ खोनानानै बयबो दिनैहाय बीजेपीआव बयबो जयनिं जानो आवगायबोदों आरो मानब गेदेर जोंनि मदि सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बयबो आवगायबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोदो सिगाङाव रेशन कार्डफोरखौ जों होनो हायाखैमोन। दिनैहाय गोबां मानसियानो गासिबो रेशन कार्ड मोनजोब्बाय, मोनैयानो गैला। बुंनो थाङोबा 100 माने 2% दंसै। दा बेफोरखौ नुनानै आरो बेफोरखौ नुनानै दिनैहाय बयबो रायजो राजाफ्रा जयनिं जानो फैदों। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय आवगायनि सिगांफ्राव रेशन कार्ड गैयाब्ला माइरंफोरखौ मोनामोन नङा होमबा, ना मोनोमोन? दाथ' रेशन कार्डबाबो मोनो, नंगौना नङा? रेशन कार्ड थाबाबो दा मोनो। कंग्रेसनि दिनाव माइरंखौ 3 केजि लायोमोन, दा नैबे बीजेपीनि दिनाव फ्रियै होबाय बीजेपी सरकारा। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया बुजिनो हादों गमामायैनो बीजेपी सरकारा खामानिखौ मावमारबाय। बिटिआरआव इउपिपिएल बीजेपी एजिपिआ खामानिखौ मावमारबाय। मानब गेदेर प्रमद बिथाङाबो गोबां आसनि लाबाय, जेनेबा नोङो आलारि सोरां, माइनाव सोरां, गियानि सोरां, बेफोरजों बिथाङा रग निर्मलनि दाराय बिथाङा 27,000निबो बारा बेमार आजारफोरनो 5,000 होखांबाय। जाय गथ'फ्रा गियानि सोरां छात्र छात्री बिथांमोननोबो 27,000नि बारा बिथाङा 5,000 होखांबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनो मथा-मथि 10,000 मानसिनि 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 होबाय आरो हा फाट्टाखौ बिथाङा होगासिनो दं। बेफोरखौ नुनानै दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनो हादों गमामायैनो बीजेपी सरकारा खामानिखौ मावबायब्ला जों सरकारजों थानानै दिनैहाय जोङो सरकारनि आसनिखौ लानोसै होननानै दिनैहाय बयबो लोब लोब फैदों। आरो दा अरुनदयनि खोथा, आवगायाव जों अरुनदय होनो हायाखैमोन, जोंहा आसनि गैयामोन कंग्रेसनि दिनाव। दा दिनैहाय गासिबो अरुनदय मानसिफ्रा मोनजोबनो हाबाय, डेभेलप पिएमवाइ न' गोबां होबाय। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया दिनैहाय सिन्था खालामनानै बीजेपीआवनो हाबनोसै होननानै दिनै 1000निबो बारा जयनिं जाफैदों। दासिमाव बनरगाव हिसाबै बीजेपी बा एनडिआ बेसेबां जौखोन्दोसो भट मोननो हागोन? एकदम 75-80% रावखौनो आरो दोनखुमानाय गैया। 75-80% बीजेपी ज' नांनानै जों मोनगोन। बीपीएफआव थांनाय दं नामा? बरा थांगोन, पुराना पार्टी हिसाबै थांगोन। बिथांमोना मा मोननो 12-13 हाजार 14 हाजार मोनगोन बनरगाव समस्तियाव, बेनि बारा मोना। एनडिएआ देरहानाया रोखा जाबाय नामा? 100% बेखौ खुनु बुंनांगौ गैया। जि जायगायाव नरेन्द्र मदि दङ, जि जायगायाव डक्टर आमार आसामनि CM सार दं, बिसोर थानायाव खुनु खोथा गैया। आरो बिथाङा
जे खोथा होदों मावनानै देखायबायना 1 लाख साख्रि होनो होबाय खुनुबो पार्टिजों खोथा गैया फैसाजों खोथा गैया आरो बिथाङा बुंबावदों जुलाइ मासाव आरो 50,000 होबावगोन साख्रि मिलिटारि पुलिस थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आरो बिनिफ्राय साबसिन माथो सुबिदा नांबावगौ रायजो राजानोलाय गथ' सुबिदा मोनसेयाव जुदि जोंनि मानसिया जुदि बिजेपिआव हाबनानै सुबिदाखौ लानो रोङाब्ला बे भुल जागोन ना नंगौना नङा आं सानदों दा कंग्रेसआथ' गैखाया जेबो मावनो हाखाखै गोदोनिफ्रायनो बिथांमोना जेबो आसनि लानो रोंखायाखै सोरना सेलेर होनो थाखा होनो रोंदों ना माइरंखौ फ्रि होनो रोंदोंमोन जेबो रोङाखै दा आसा खालामदों दिनै हाइकर्ट टाउनाव दिनै हाइकर्ट टाउननि गोबां जोंनि बिपिएफनि फोरोंग्रा दिनैहाय मोजां मोननानै आंजों जयनिं जाफैदों आरो सासे ओमेन बिपिएफनि बनगाव मण्डलनि जेनेरेल सेक्रेटारि ओमेन उइंसनि बिथाङाबो जयनिं जागोन दा फैगासिनो दं आरो गोबां बिपिएफनि फिसा फिसा गाहाय लेभेलनि नेताफोर दंसो जाफैजोब्बाय आरो बिसायख'थिनि सिगां आरोबाव जयेन जाबावगोन दङ जानायाथ' जागोनाथ' दङ जाबावगोन आरो खालामबावगोन आरो खालामाबो जाबाय जथेस्थ' जाबाय दरखार गैला देरखानाय खाथांखासो दरखारानो गैला जाखाबाय হয় মই বিপিএফ দলত আছিলোঁ বনগাঁও ব্লকৰ জেনেৰেল সেক্ৰেটাৰী হিচাপে তো মই যেটো দেখিলোঁ আমাৰ চাওক নৰেন্দ্ৰ মোদীক সকলোৱে ভাল পায় কাৰণ নৰেন্দ্ৰ মোদীৰ যেটো ঢেউ চলি আছে আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে বহুত উন্নতি কৰিছে আৰু যেটো আমাৰ ষ্টেটত কৰি আছে তাক মই ভাল পাই আজি ইয়াত জয়েন কৰিবলৈ আহিছোঁ তো হয় মোৰ নাম যশোদা মণ্ডল বিপিএফ আছিলে যেটো মানে আগৰ দিনত বহুতে ভাল আছিল কিন্তু বৰ্তমান মই যেটো দেখিলোঁ মানে বিপিএফতকৈ মই যেটো আদৰ্শ নীতি দেখিছোঁ এইটো বিজেপিতে ইয়াতে আহিছোঁ এই কাৰণে মই কি আশা কৰিব যেহেতু আজি বিজেপি জয়েন কৰিলে কি আশা কৰিব হয় মই এইটোৱে আশা কৰিম বিজেপি চৰকাৰ সকলো ঠাইতে বিজেপিৰ যেটো ঢেউ চলি আছে আৰু এইটো দানাই ৰাজ্যৰ বহুত ভাল হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ এনডিআৰ বিজেপি ইউপিপিএল আৰু বিভিন্ন দলে এনডিআৰ জয়ন্ত বসুমতাৰী বিজয় হোৱাৰ কাৰণে কি ৰাজ্যত কি আহ্বান মই এইটোৱে কম চাওক আমি সকলোৱে বিচাৰোঁ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক কাৰণ আমি নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক যেনে তেনে আমি জিকাব লাগিব তেখেতক নেক্সট বাৰৰ কাৰণে আমি প্ৰধানমন্ত্ৰী হিচাপে বিচাৰিম আৰু সকলোৱে মিলি একজোটে কাম কৰিম गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000388822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन